दिनै बिमाफोरनि गिदिर सान दिनै आं सोंनो सानदों बिमाफोरनाव नोंसोरो जिंगासिनानै थाग्रा बिमा ना दावहा नांग्राफोर बिमा बे आंनि मोनसे नोंसिनाव सोंथाय जोङो दिनै जेरै सिन्था जोंल' नाख्रेब जानानै थायोबा दावहा नांनायनि जेबो मोन्थायखौनो एबा जेबो फर्मुलाफोरखौनो मिन्थियाबा जों जिबनाव जेनगोन निस्सय जेनलांगोन जेननाया दङ जेनगोन इसोरानो गावनि बायख्यआव होनलांदों रोखा रोखा फैगोन बोथोरफोराव बेहा गिनांगौ गैया माने मा होनो सोरबा जेब्ला जों बेरायनो थाङोना गोजान जायगायाव ओइ मोजाङै थांलै लामाफोरा बिराद गिथावथाव बोरैबा एक्सिडेन्टबो जानो हागौ मानोना गिथावथाव दंना बेखायनोसो होनो एक्सिडेन्ट जानो हागौ होननानै ओंखायनो दिनै जिसुआबो होनदों फैगोन बोथोरनि थाखाय बेहा गिनांगौ थाया माने फैगोन बोथोरफोराव जायफोरा इसोरनि बाथ्राखौ फालिया बेहा गिनांगौ थागोन जायफोरा फालिया बेहा गिनांगौ थागोन जायफोरा नियमावल' सोलिदों बेहा गिनांगौ थागोन जायफोरा इसोरनि बोसोनखौ दिनै गायनो रोङाखै फोनो रोङाखै गोसो सिङाव एबा फरायाखै बाइबेलखौ दिनै नियम निथिनि थाखाय फलिदों एबा बाइबेलखौनो जों दिनै लानो हायाखै बेहा गिनांगौ थागोन निस्सय गिनांगौ थागोन इसोरानो निस्सय गावनि बाथ्रायाव फोरोंलांदों जिसुआ जेब्ला गावनि डिसाइपलजों थादों बे बहुद खोथाफोर फोरोंलांदों जोंनो जों बेफोर बाथ्राखौ साननांगोन मानोना जोङो जोंनि समाजाव नुयो दिनै बिमाफोरा गोबां खस्थ'जों जुजिनांगौ जायो गावनि गथ'फोरखौ खांलांनायाव गावनि न'खरखौ सालायलांनायाव गावनि हौवानि थाखाय गावनि न'खराव फैसाफोरनि थाखाय गोबां समाज गोबांफोर प्रब्लेम्सफोर दं दिनै डेन्जार दिनै जोङो साननोबो गोनां जोंनि गथ'फोरा दिनै नोंसिनि एबा जों साफ्रोमनिबो जाय बिमाफोरा गावनि गथ'फोरखौ मोजां जाजानो लुगैयो बेफोर गथ'फोरा अबेजों आगान सुरलांदों दिनै बिसोरो इसोरनि रायजोजों आगान सुरलांदों ना संसारनि रायजोजों आगान सुरलांदों मानोना 1 पिटरनि 5:9 सिरियाव होनदों निस्सय रोखायै होनदों दिनै सैताना सिंह बायदि नेरनानै दंनो नोंनि गथ'खौ खाबु मोनबा बियो जायाल' मनग्लाबलांगोनबो दिनै निस्सय बाइबेलनि बाथ्राफोरा नंगौ दिनै गोबां ख्रिस्टियान इउथ्सफोरा गोमालांदों जों दिनै गिर्जायावबो मोननो हायाखै जों दिनै क्रुसेड सभाफोर जायो बेहायबो मोननो हायाखै थाङो हय निस्सय नाथाय बेलेग खारनजोंसो थाङो इसोरनि बेगरखौ फोनो थाङा मानोना होनदों 1 पिटरनि 5:9 सिरियाव सैताना सिंह बायदि नेरनानै दंनो खाबु मोनोबा मनग्लाबाल' जालांगोबो अख्रेबजोबलांगोन सेस खालामजोबगोन दिनै जोंनि बेगर फोनायफोरा माबायदि जादों बेखौ जों साननो नांगोन दिनै जोङो चेक खालामनांगोन दिनै आइजोफोरा स्पेसियेलि बिमा माहारिल' नङा दिनै बिफाफोराबो चेक खालामनांगोन नोंनि गथ'फोरा माबायदि लामाजों आगान सुरलांदों इसोरनि फारसे ना इसोरनि गोजान दिनै जोङो ख्रिस्टियान्सफोरखौ नुयो गोबां ख्रिस्टियान्सनि इउथ्सफोरखौ नुयो जोहोलावफोरखौ नुयो दिनै जानाय लोंनाय जिनाहारि ओरैबायदि एडिक्ट जालांबाय ओ माय गड दिनै आं मिन्थियो सासे जोहोलाव आंहाबो गोबां लोगोफोर दं बिसोर गोबां प्रब्लेम्स खोन्थायो आंनो आंहा जिबनाव बेबायदि जाबाय आङो पाप मावफ्लांबाय आं बे खालामथावथाव नङा आं बेबायदि खालामफ्लाङै ओरैबायदि गारनो हायै जाफ्लांबाय दिनै बेबायदि खोन्थायो आंनो समाज नंगौ निस्सय दिनै अनज्लायग्राफोर दिनै मोजां ख्रिस्टियान इउथ जायफोरा बिराद टेलेन्टेड दामनायाव रोजाबनायाव खननायाव दिनै नस्थ' जालांदों मानो थाखाय जालांदों दिनै बेखौ जों नायनांगोन दिनै मोनसे गिदिरथार आरो कुइसना बेनोबाव जे बिमा माहारिफोर जोंनो होनलांदों इसोरा जायफोरा बिफांनि दालाइफोरा फिथाइ थायनो रोङा बेखौ इसोरा दानफायनानै गारहरगोन होनदों दिनै जों साननो गोनां जोंनि अनज्लायग्रा गथ'फोरा जोंनि अनज्लायग्रा ख्रिस्टियान जोहोलावफोरा दिनै फिथाइ थायनो रोंदोंना रोङाखै न'खराव दावराव लाबोदोंना सान्थि लाबोदों न'खराव नोंनि मुंखौ गोजौ खालामदोंना गाहाय खालामदों दिनै नोंनो सायख्लुम होदोंना अरखिखौसो पकेटाव सोनानै होदों जोंनो बेखौ साननो गोनां दिनै जों चेक खालामनांगोन मानोना गियानि आइजोफोरा बेफोरखौ मिन्थियो जायफोरा इसोरखौ गियो जायफोरा इसोरखौ खुलुमो बिसोर बेफोरखौ मिन्थियो अबे साइडजों बिसिनि न'खर सालायनाय अबे साइडजों बिसिनि गथ'फोरा थांगासिनो दं दिनै बेबायदि आइजो एबा बेबायदि बिमा दा जानो सोलों जायफोरा समाजाव दावराव लाबोयो जायफोरा न'खराव दावराव खालामो जायफोरा न'खरखौ
बरबाद खालामलाङो तेस नेस खालामलाङो बेबायदि आइजो जानो दा सोलों दिनै जोङो गोबां ख्रिस्टियान गिर्जाफोराव खोनायो गोबां माबाफोराव खोनायो गिर्जाफोराव दिनै गावजों गाव मेगन सालायनानै गिर्जा फैयानो गावजों गाव नायनो बाज्लायनानै गैयानो बेबायदि खोनायो दिनै इसोरा जोंनो मोनसे बाथ्रा खोन्थादों दिनै बे होनदों रायखुमानाया मोनसे ओरैबायदि गिदिर पापनो बाइबेलाव आरो बे रायखुमानायानो मोनसे मार्डार सासे मानसिखौ बुथारनायजों समान नों सासे मानसिखौ साखुजों बुथाराबाबो नों नोंनि बुंनाय बाथ्राजों एबा नों बेखौ नायनो बानायजों खाबु खालामनायजों नों बेखौ एरखे खालामनानै जुदि नों दावराव खालामदोंबा बे मोनसे बिराद गिदिर दाय बेबायदि आइजो एबा बिमा जानो दा सोलों नङाबा सैताना नोंनि उनाव दं बे मोनसे फिसाल' खाबु नांगौ दिनै नोंखौ हांगार खालामलांजोबनो बे नेनानै दं नाथाय खुसिनि बाथ्राया बेनो जोंनि बिफा इसोरा ओरैबायदि अनख बे खाबुखौ होआखै दिनै सैताननो नाथाय नोंखौ दिनै नेनानै दं नों बहा दिनै जोंनि समाजाव बेबायदि गियानि आइजो जानो सोलों मानोना जोंनो फोरोंलांदों बोसोन बिजाबाव गियानि आइजोफोरा जोबोर गोजोननाय लाबोयोनो दिनै न'खराव सान्थि लाबोयोनो दिनै फिथाइ थायहोयोनो आरो बिनि हौवा फिसाजो फिसाला गासैबो बेखौ बाख्नायोनो दिनै इसोर बेखौ बाख्नायनाय माने बियो इसोरजोंबो बोरखौ मोननाय दिनै बेबायदि आइजो जानो सोलों न'खराव समाजाव गिर्जायाव मण्डलियाव जेरावबो नों थाङा मानो बोर गोनां आइजो जानो सोलों दिनै जोङो आर'जआव थाफ्लायनांगोन निस्सय अरायबो दिनै जोङो आर'जआव थायाबा जों सेकेन्डआवनो जोङो गोजान जायो फर एग्जाम्पल जों ब्रेनाव माबा मोनसे बाथ्रा सानबाय दिनै साननायाबो बिराद गिदिर दाय जों साननायजोंसो मावो नालाय मानसिफोरा बेखायनो जोङो जेब्ला नोङो आर'जआव थाया अब्ला नोङो गिनांगोन मानोना सैताना बे खाबुखौनो नेनानै दं दिनै नोंनि गोसोआ जोबोर गोराबा नों मानिनो हायाबा सलिनो हायाबा इसोरनाव गोदान गोसो बि मानोना बे एजिकेलनि 36:27 सिरियाव होनदों नोङो आंखौ फोथायनानै जुदि बियोबा आं नोंनो गोदान गोसो होगोन नोंनि गोरा अख्रा गोसोखौ आं नरम खालामगोन आरो नोंनावहाय गोदान जिउ सोनानै होगोन दिनै नोंसोरो लुगैदोंबा मोनगोन बिदोंबा मोनगोन मेथिउआव होनदों नोंसोर दराव सौ अब्ला खेवनाय जागोन बियो अब्ला मोनगोन नागिरोब्ला मोननाय जागोन होनाय जागोन नोंसिनि सायावसो दिनै निर्भर खालामो इसोरनि फारसे नोंसिनि एटिटिउडा माबायदि बिफा इसोरखौ नोंसोर माबायदि ध्यान खालामो ओरैनो सा साज्रां इसोर खालामो ना ओरैनो टाइम पास खालामो ना नियमनि इसोर खालामो बिसोर नोंनि सायावसो डिपेन्ड खालामो दिनै जोङो नुनो मोनो जोंनि मण्डली एबा जोंनि ख्रिस्टियान समाजाव दिनै इसोरखौ जों ओरैबायदि फिसा खालामसै दिनै माने इसोरा जोंनि जिबनाव जेबो मावनो हायालै बिदि होननायसो खालामो जों दिनै मानोना जोंनाव फोथायनाया खम जालांनो हमबाय दिनै जोंनि फोथायनायजों लोगोसे जोंनि मिराकल्स नुनायाबो खम जालांनो हमबाय ब्लेसिंस मोननायाबो खम जालांनो हमबाय ओरैबायदि नियमल' फालिनो हमबाय बेखायनो इसोरखौबो जों सा साज्रांल' लाग्रा जालांबाय दिनै बेबायदि जादोंबा नोंसोर गिनांगोन बेबायदि जादोंबा जों गिनांगोन मानोना होनदों निस्सय सैताना नेरनाय सिंह बायदि नेनानै दं दिनै जोङो बुजिनानै लानो रोंनांगोन माबायदि जोंखौ सैताना नाख्रेबनो एबा बिनिफ्राय गोजान खालामनो इच्छा खालामो दिनै जोङो ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान फोथायारि जानायखाय जोङो मिन्थिनो नांगोन जोंहा सुथुर दङ बे सुथुरा जोंनि बिफा इसोरजोंल' नङा नोंजों आंजों जों बयजोंबो बे सुथुरा जोंखौ ओरैबायदि हर सान नेनानै थायो जोंखौ गादबनो थाखाय बेखायनो जोङो फकास खालामनांगोन जों सिरि मोननांगोन जोंनि मेगनाव नङा आं खोथा बुंदों जिबनाव जों सिरि मोननांगोन मानोना सैताना दिनै ओरैबायदि समस्या लाबोयो जायफोरनि फोथायनाया लोरबां मानोना बे नोंनि जिबनखौ मिन्थिगौ माबायदि सोलिगासिनो गिर्जा थांनाय प्रार्थना आर'ज बाइबेल फरायनाया नाथाय आं नोंसोरखौ दिनै सिगिनो फैयाखै सैताना बिराद बोलोगोरा इसोरा बिराद बोलो खम होननानै नङा जोंनो जिसुआ जेब्ला बुहुमाव फैदोंमोन फोरोंलांदों दिनै आं संसारखौहाय फेजेनबाय नोंसोरबो फेजेननो हागोन सैताना बेखौ आनजाद लादोंमोन नाथाय बे उथ्रिसार जानो हादों दिनै माबायदि उथ्रिसार जानो हादों बे होनदों लिरनाय दं सैतान लिरनाय दङ नोंनि बिफा इसोरखौ आनजाद दाला
लिरनाय दं नों गावनि इसोरखौ इसोर होननानै खुलुम आरो नोंनि इसोरखौ आनजाद ला होनदों दिनै नोंनि जिबनाव बाइकखौ गैयाबा नोंनि निस्सय जेननायनि जिबनावनो दं दिनै जोंनि समाजाव जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बे बोसोनफोरा गैयाबा बे बोसोनफोरखौ जों लायाबा जों नियमल' फालियोबा जेननाय दं दिनै बिमा माहारिफोराबो गावनि गथ'फोरखौ जुदि मोजाङाव नुनो लुगैदोंबा बे बोसोन बाक्य एबा बाथ्रायाव जोबोर टाइम होनांगोन मानोना बेयो सैथो आरो बे गासैबो लिरनायफोरा जाफुंगासिनो दं बेखायनो जों निस्सय फोथायनायजों सोलिनांगोन आरो जोङो अभारकाम खालामनो हानाय बोलोखौ बे बाक्यनिफ्रायसो जों मोनगोन बेलेग बेलेग शास्त्रनिफ्राय जों मोना नोंनि दिनै ओरैनो खुद्रिनानै गाबनायनिफ्राय फास्टिं थानायनिफ्राय जाया लोङालासिनो थानायनिफ्राय जों मोना जेब्लासिम नोंनि गोसो सिङाव इसोरनि बाक्य गैया अब्लासिम नोङो बेखौ मोननो हाया देरहासारनाया दिनै जोंनि माबायाव गैया बेयो जोंनि बुंनाय एबा जोंनि ओरैनो साननायाव गैया नाथाय बोसोनाव दं इसोरनि बाक्यआव दं देरहासारनाया दिनै जोंखौ डेभिडआ खोन्थालांदों गितफोरनि 27:13 सिरियाव दिनै जोंनि जिबना माबायदि संसाराव जानांगौनो ओरैबायदि मोजांनो जोंनि जिबना संसारावबो मानोना डेभिडआनो जोंनो रोखा खोन्थालांदों इसोरा जे ओरैबायदि अनख इसोर जोंनि बिफाया जे जोंनो थांनाय समावबो ओरैबायदि गोजोननायखौ बे होयो होननानै निस्सय जों गितफोराव नायबा नुनो मोनो डेभिडनि सल'खौ अब्लालाय जों मानो मोननो हाया दिनै गोजोननायखौ दिनै गोबां ख्रिस्टियान फोथायारिफोर बिमाफोर बिफाफोरा गाबनोसो गोनां जायो आंनि गथ'आ बिदि जाबाय प्रार्थना खालामदो गला बेयो गैला जाला गिर्जाबो फैला दिनै बिदिसो जाबाय अबावथो भुल जादों जोंनि फोथायनायावलाय बेखौ साननो गोनां दिनै जोङो गियानि जानो नांगोन जोंनि आखल जोंनि समाजनि जोंनि संसारनि फरायनायावल' नङा जोंनि फोथायनाय जोंनि इसोरनि फारसेबो जोङो दिनै गियानि जानांगोन मा फोरोंदों मा बुंनो हास्थायदों मा नाजादों दिनै बेखौबो जों सोलोंनांगोन आं मिन्थिगौ दिनै आइजो एबा बिमा जानाया गोरलै नङा निस्सय बिसोरो जोबोद खस्थ'जों थांनांगौ जायो जोबोर समावहाय हारसिं जायो जोबोर गाबनांगौबो जायो दिनै हौवाफोरा एखमब्ला गावनि हिन्जावखौबो बुजिया सोरबा बिमाफोरा गावनि फिसालाखौबो बुजिनो सेस्था खालामा नांगौ माने नांगौ बाइक नांगौ माने नांगौ फैसा नांगौ माने नांगौ फन नांगौ माने नांगौ न'खराव दङ गैया सम जेबो मिन्थिया बेफोरखौ सोर रुजुयो बिफाया रुजुआ बिमायासो रुजुयो बिफाया दिनै खम सानो मानोना जोंनि हौवाफोरनियाव मोनसे केपासिटि दं जे जोङो इगनर खालामनो हायो बे गथ'आ दुस्थ'बा दुस्थ' बेखौ बुनो हागोन जों हौवाफोरा बांद्राय गोथौयै साना रागाबो थाब थाब जोङो अनोबो बेबायदि जायो नाथाय बिमाफोरनि गोसोआ बहुद नरम बिसोर गासैबो दायफोरखौनो रुजुनानै लायो गासैबो न'खरनि थाखाय सानो दिनै बिसोर बिराद गाबनांगौबो जायो समाव हारसिंबो जायो समाव नाथाय खोनासं अनज्लायग्रा बिमाफोर नों सोरखौ इसोर जोंनि बिफा इसोरा नाहरो आरो नोंखौ मिन्थिगौ दिनै नों माबायदि प्रब्लेम्स नों माबायदि आनजादाव माबायदि सैसोनायाव दं नोंखौ दिनै मिन्थियो दिनै नों गिनो नाङा दिनै जोङो नुनो मोनो आरो खोनायोबो गोबां सल'फोर बेबायदि दाजा जोंनि ख्रिस्टियान न'खरफोरखौ गोजानाव लांगासिनो मानोना सैतानाबो दिनै ओरैबायदि स्ट्रेटेजि बाहायदों जोंनि फोथायारिफोरखौहाय फल्स फोथायारि होननानै दिनै इसोरा जेबो खालामनो हाया नोंसिनि जिसुआ जेबो सोखानो हाया होननानै गोजाननिफ्राय गोजान लांदों नाथाय जों बिदि जानो नाङा दिनै जों आरज एबा इसोरनि बोसोनाव बिराद टाइम स्पेन्ड खालामनांगोन दिनै आंनि मेसेजनि नोंसिनि सायाव मोनसे बिराद गिदिर गाहाम रादाबानो बेनो जाबाय दिनै नोंनि गथ'आ जुदि जुमायाव ड्राग्सआव जिनाहारियाव एबा गोबां प्रब्लेम्सआव फासिनानै दङबा दिनै बे गगोन निस्सय गगोन आं होनदों नोंसोरखौ बे बाथ्राखौ आं होनाखै नाथाय दिनै आं नोंसोरनो डेलिभारि खालामदों नाथाय जिसुआ जोंनो फोरोंदों दिनै नोङो जुदि जिनज्रिजों खानानै दोनजादोंबा गगोन आरो आं दिनै फोथायनायजों बुंदों बे मेसेजखौ ओरैनो इसोरा नोंसिनि सायाव हराखै नोंसोर थांनानै नाहैथां आरो बे बेगरखौ नोंसोर फोहैथां नोंनि गथ'फोरनि गिर्जा हाबनो बानाय नोंनि गथ'फोरनि जुमाय लोंनाय नोंनि गथ'फोरनि बेलेग एडिक्सनफोर दिनैहाय सोखाजागोन दिनै थांनानै नोंनि न'खराव जुदि मोनसे प्रब्लेम्सफोर दंबा बे प्रब्लेम्सआवहाय एप्लाइ खालामहैनो सोलोंदो बे प्रब्लेम्सआ गोमालांगोन फैसानि हक फेमिलिनि हक जेखुनु हक नोंसिनि गोरोबथायनि मानायनि बेखौ एप्लाइ खालामहै निस्सय इसोरा सोखागोन दिनै नोंसिनि जिबनाव बे मेसेजआ दिनै बिमा माहारिनि थाखाय जोबोर गिदिर सादिन मेसेज आं दिनै लाबोदों
नाथाय बेखौ खालामनायनि सिगां नोङो फोथायनांगोन नों फोथायनांगोन मानोना होनदों दिनै मेथ्युनि 20 जोङो माथाइनि 27 नायबा नुनो मोनो दिनै मा होनदों दिनै जोङो बिसास खालामोबा बे दुम्रु बिफांखौल' नङा इसोरा माने बे एसे सल' दंमोन जेब्ला इसोरा फैनानै दुम्रु बिफांखौ नायो बे फिथाइ मोनाखै बे साव होदोंमोन दुम्रु बिफांखौ आं बे सल'आव थांनो गोसो गैया आं नोंसोरनो मेन टपिकखौ खोन्थानो सानदों जिसुआ सेलाफोरखौ नोंसोरो आंनि बाथ्रा एबा आंनि बुंनायफोरखौ फोथायोब्ला दिनै बे दुम्रु बिफांल' नङा नोङो हाजो जोंनि जिबनाव हाजोआलाय माथो दिनै जोंनि जिबनाव हाजोआ बेनो जे जोङो गोबां प्रब्लेमजों थाङो दिनै गथ'फोरनि समफोर प्रब्लेमसफोर दं गथ'फोरा गिर्जायाव फैनि जोंनि न'खराव गोरोबलायिनि बेफोरनो दिनै गोजौ गोजौ हाजो जानानै दं जे जों हाजोखौ बारनानै जिसुनि फारसे फकास खालामनो हायाखै दिनै जिसुआ होनदों नोंसोर फोथायल' अब्लानो बे हाजोखौबो दावथ्रोदनो हागोन नोंनि जिबननि गासै मोनबेसे हाजोफोर दं बेफोरखौ नोङो सागोर लैथोमायाव गारहरनो हागोन दिनै बे नोंनि फोथायनायनि सायावसो निर्भर खालामो माबायदि नों फोथायगोन दिनै जेब्ला आं बे बाथ्राखौ फरायदोंमोन आंनि जिबननि मेगना गेवदोंमोन आरो आङो निस्सय आंनि जिबनखौ सोलायदों आंबो सासे सुबुं आं जोहोलाव सुबुं आं निस्सय बुङो गोबांफोर आनजादफोरजों बारबोनांगौ जादों आंनि जिबनाव गोबां गाबनांगौ जादों गोबां मिनिनो मोनदों गोबां दुखु जादों हारसिङै आंनि जिबनाबो दिनै मिनिनाय जिबनल' नङा नाथाय जिसुआ जे फोरोंलांदों आं बेखौ बाहायदों आरो देरहासारनायखौ जिबनाव आं नुज्लांनो मोनदों दिनै बे बाथ्रानि गेजेरजों आङो बुंनो हायो आङो स्वाधीन जाबाय आंनि जिबनाव जानो हागौ निस्सय आं दा जिउनि थांखियाव देरहासार जायाखै अब्लाबो आंनियाव इसोरा ओरैबायदि बोर सारस्रिना हरदों जे नोंसोरबो बोर मोनथों होननानै बे दिनै आंनो खाबु हरदों ओंखायनो फोथाय दिनै गोबां ख्रिस्टियान न'खरफोरा मानि थाखाय गोजान जालांनो हमदों नै इसोरनिफ्राय बिसोरनि मावनाय पापनि थाखाय नङानो इसोरा पापखौ मुगैयो नाथाय मानसिखौ मुगैया दिनै गोबां ख्रिस्टियान समाजाव जों नुयो गोबां बिमाफोरखौ नुगोन गोबां बिफाफोरखौ नुगोन दिनै गिर्जानिफ्राय मण्डलिनिफ्राय समाजनिफ्राय जि इसोरखौ फोथायनायनिफ्राय गोजान मानो जालांनो हमदोंनो हसियानि 4:10 सिरियाव जों नायब्ला नुनो मोनो मानोना इसोरनि गियाना बिसोरनियाव गैयानो दिनै इसोरनि गियाननि खमनि थाखाय बिसोरो गोजान जालांनो हमदोंनो फोथायनायाव आरो मोजां फिथाइ नुनायाव पाप मावनायनि थाखाय नङा दै जों दिनै साननो हागौ बे न'खरा बिराद पापि ओंखायनो गिर्जा फैया नङा इसोरा दिनै पापखौ मुगैयो हय नाथाय बे मानसिखौ मुगैया दिनै दाबो नोंखौ लेंहरो बे फैफिन होननानै दिनै जोंनि थाखाय इसोरा कालभारि क्रुसाव ओरैनो थैयाखै दिनै नोंनि आंनि पापनि थाखायसो थैदों बेखायनो दिनै होनदों इसोरा हसियानि 4:10 सिरियाव दिनै गोबां ख्रिस्टियान न'खर ख्रिस्टियान फोथायारि ख्रिस्टियान जोहोलाव ख्रिस्टियान बिमाफोर ख्रिस्टियान बिफाफोरा दंस जालांनो हमदों मानोना बिसोरनाव इसोरनि गियाना खम इसोरनि गियान गैलिया हसियानि 4:10 सिरियाव दिनै आं होनदों नोंसोर फोथायोब्ला निस्सय गासैबो जाजोबगोन माबायदि फोथायो बेबायदिनो नों मोनगोन मानोना इसोरा जोंनो फोथायनायखौ ओरैनो होदों जोङो दिनै जोंनि गोसोखौल' खुलिनांगौ दिनै जों फोथायनायखौ ओरैनो बायलायलायनाङा दिनै जों फैसा होलायलायनाङा मानोना जोङो निस्सय मानसिफोरा ओरैबायदि जोङो माने बेबायदि मानसि जोङो जे बुस्थुखौ जोङो ओरैनो मोनोना मुल्य होआ बेखारसो सानो ओरैनो मोननाय बुस्थुखौ नाथाय बायनानै लानायखौबा बिराद अनो बिराद मोजां आबदाल लायो नाथाय ओरैनो होनायफोरखौ मुल्य गैया बाद होदो बेखौ बिदि सानो नाथाय जोंनो दिनै फोथायनायखौ ओरैनो होदों इसोरा नों फोथायनांगौल' मा लुगैयो मा हास्थायो बे बायख'नि सायाव फोथाय बे बायख'आ मा बुंदों बेखौल' फोथायदो अब्लानो नोंसोरनि गासै समस्याफोरा गोजान जागोन इसोरनि थाखाय मोनसेबो खामानिया हायै गैया मोनसेबो खामानिया नुयि नङा गासिखौबो बे हाग्रा इसोर दिनै आङो मार्क 11:14 जों नायबा नुनो मोनो जों नायनि मार्कुसनि 4:10 सिरियाव जों नायबा नुनो मोनो मा होनदों इसोरनि बाथ्राया दिनै इसोरनि बाथ्राया बेबायदि होनदों इसोरनि बाथ्राया ओरै होनदों इसोरा जोंनो ओरैबायदि मोनसे राज
एबा मोनसे थाखुमानाय बाथ्रा फोरोंलांदों जायफोरा इसोरखौ फोथायबायनो बेफोरनि थाखाय दिनै ओरैनो होजोब्बायनो इसोरा नों बेखौ फोथायनांगौल' नाथाय बेलेगफोरनि थाखाय जायफोरा बेखौ बाइबेलखौ फरायगोन जायफोरा जिसुखौ दिनै जिबनाव मोनाखै एबा जोंनि बिफा इसोरखौ मिन्थियाखै बिसोरनि थाखाय गासिबो बे मोनसे सल'सो नाथाय जों ख्रिस्टियान माहारिनिफोरनि थाखाय बे सल' नङा बे मोनसे सैथो बाथ्रा दिनै नों फोथायनांगोन बे सिक्रेट्स बे लाखुमानाय बाथ्राफोरखौ मिन्थिनो लुगैदोंबा नों फोथायनायजों लोगोसे नों बेहाय ध्यान खालामनांगोन दिनै फोथायनाय होनगासिनो आं नाथाय फोथायनायालाय माथो दिनै आं नोंसिनो फोरमायनो सानदों दिनै फोथायनाय माने मा बुस्थु फोथायनाय माने ओरैनो साजादों आं फोथायबाय जोब्बाय बिदि नङा नों नुयैखौबो मावनाय नों जिखुनुखौ सानाखै बेखौ नों गनायनानै लाथारबाय बेखौ नों फिथाइबो नुवाखै फिथाइ थायनायबो नुवाखै नाथाय नों बेखौ मावनाय बेखौनो होनो फोथायनाय दिनै फर एग्जाम्पल आं नोंसिनो खोन्थानो सानदों दिनै नोंसोरो मोनसे गोजान जायगायाव थांनांगौ प्रग्राम जादों लायनो बे प्रग्रामावहाय अखा हाहां बोथोर बिराद अखा हागोन बायदि 100% चान्सखा बे अखा हागोन अब्ला होनबायलायनो इसोराफा आंथ' थांनो सानबाय नाथाय अखा हासिगोन नों हाहोनाङा दै होननानै नों प्रार्थना बिबाय साइडआव नोङो साथाखौबो लाखाबाय साथाबो लानानैसो थांखादों आरो नों प्रार्थनाबो बिबाय साथाखौबो साइडआवसो लानानै थांबाय अब्ला बेखौ नों फोथायनाय बुंगोन ने बेखौ नों फोथायनाय बुंगोन नामा दिनै बे फोथायनाय नङा साथा हमबाय माने मा नों अखाखौ हाबा हमगोन नों डाउट खालामबाय दिनै नोंनि जिबन नोंनि गथ'नि जिबनखौ नों जुदि मोजां खालामनो लुगैदोंबा दिनै नों फोसाबनो लुगैदोंबा इसोरनि बायख'खौ बुंबाय नोङो इसोरा लिरनाय दं दिनै बोसोनाव माथिउनि 27:22 सिरियाव नों मा बियो बेखौनो फोथायबाय अब्लानो होबाय मा बियो बेखौनो फोथायबाय इसोराथ' बुंदों होननानै नों सानबाय थाबाय नाथाय नों नुवासै आरो जेबो सोलायनायखौ नुवाखै सानसेयाव नुवाखै साननैयाव नुवाखै सानथामाव नुवाखै सप्तानैयाव नुवाखै मास मोनसेयाव नुवाखै मास मोननैयाव नुवाखै खिन्थु नों बुंबाय थादों नाथाय नोंनि जिबनाव मा खालामो एसे डाउट फैसिगोन सैथो माबा खालामनाय सन्देह खालामनाय फैसिगोन जालादां बे सोलायला ओरैनोसो बुंखादोंमोन बे बाथ्राखौ बाइबेलाव लिरनायफोर बाथ्राया सैथो नङा बेबायदि नों सानगोन नाथाय इसोरा जोंनो फोरोंलांदों इसोरा बेबायदि दा सान नों फोथायबाय माने जाबाय होननानै सानखादो जोब्बाय बे खामानिया जोब्बाय गैला नों साननो गोनांथि गैला दिनै फोथायनाया बेखौसो बुंदों दिनै फोथायनाय सोदोबा हिब्रुनिफ्राय फैदों फोथायनाय फेटनि मिनिङा जादों हेब्रुनिफ्राय फैदों बे फोथायनाया जादों आमु होनदों आमुनि मिनिङानो जादों मायो सैथो बेखौ मानिनाय मा बुस्थुआ सैथो बेखौसो मानियो फर एग्जाम्पल जों खोनाबाय बैहाय फैसा मोनदोंनो सासे लोगोआ फैसा लानानै फैबाय नाथाय नों बेहाय मा जादों बेखौ मिथिया नाथाय लोगोआ खोन्थाबाय बे फैसा रानदोंनो थाब थां होनोना जों इलेक्सन समावबा फैसा रानदोंनो थाब थां होनो नुबाबो नुवाबाबो फोथायाबाबो नों मोनगोन होननानै थाङो दिनै नाथाय जोङो इसोरनि बाथ्राखौ ओरैनो होननाय बाथ्राखाय जों फोथायनो हाया नाथाय दिनै होनदों फेट वार्डआनो जादों हेब्रुनिफ्राय फैदों फेट माने आमु मा होनदों फेट माने आमुना मिन्स आमु माने फोथायनाय ट्रास्टिं सामथिं इज ट्रुथ मायो सैथो बेखौ फोथायनाय दिनै जोङो हेब्रुनि 11:3 जोङो हेब्रुनि 11:3 सिरियाव जों नायबा नुनो मोनो जेब्ला इसोरा बुहुमखौ सृष्टि खालामदोंमोन ना बेयो नुग्रोनानै सृष्टि खालामाखै दिनै बिल्डिं नुबाय वाव बिल्डिंआ बिराद गिदिर आं बेबायदिनो दिनै बिल्डिं खालामसै बुहुमाव वाव दंफाङा बिराद मोजां बेबायदिनो दंफां खालामसै वाव दाउआ बिराद मोजां बेबायदिनो दाउ खालामसै नङा इसोरा दिनै सानग्रोदों इमाजिन खालामग्रोदों बेबायदि सृष्टि खालामनांगौ इमेजिन खालामखांनायनि उनाव बे बाथ्रा बुंदों बाथ्रा बुंनायनिफ्रायनो गासैबो जाजोबदों दिनै नोंनि जिबनाव नोङो देरहासार जानो लुगैदोंबा नोंनि साननायाबो सोलायनांगोन देरहासारनायनि फारसे इसोरनि बाथ्रानि फारसे ध्यान होनांगोन अब्ला नों देरहासारनायखौ मोनगोन नङाबा नों मोननो हानाय नङा दिनै हेब्रुनि 11:3 सिरियाव निस्सय इसोरा खोन्थादों माबायदि दिनै सृष्टि खालामदों गावनि साननायजों बाथ्राजों बेखायनो नोङो साननाय हनाय बुंनाय बाथ्राफोरखौहाय बहुद ध्यान हो दिनै नोङो मा बुंदों मा नुदों मा खोनादों बेफोरखौ फोथायनाङा नाथाय नोङो इसोरनि बाथ्रायाव ध्यान होनानै फोथाय जुदि सोरखौबा नुदोंबा बे मानसिया एक्सिडेन्ट जानानै थैबाय सोरखौबा नुदोंबा बिमारजों आनजादजों जुजिनानै थैबाय बे नोंनि जिबनाव जाया दिनै मानोना इसोरा जोंनो होनदों जायफोरानो फोथायगोन आंनि बाथ्राखौ बे संसाराव गोबां गोलाव जिबन थांनानै थागोन अब्ला नों बे बाथ्राखौल' नायदो दिनै नोंनि जिबनाबो गोबां
गोजान माने गोबाव सम नों संसाराव जोरनानै थागोन मानोना बे बायख'फोरा ओरैनो गेलेनाय नङा दिनै नोंनि जिबनाव गथ'फोर जायफोरा ड्राग्स एडिक्ट जुमाय एडिक्ट जायफोरा गुबुन गुबुन जिनाहारिजों सोमोन्दो लायो दिनै नों नोंनि गथ'खौ थांनानै प्रफेसाइज खालामहैदां नों दिनै नोंनि गथ'खौ माबायदि नुनो लुगैदों बेखौ सानहैदां आंनि गथ'आ दिनै बिराद इडुकेटेड जानांगौ कलेजाव थांनांगौ मोजां सुबुं जानांगौ इसोरखौ गिग्रा जानांगौ बेबायदि सानदो नों बाइबेल मोनसे सिरि लादो माथा जिखुनु बाइबेल सिरि जाय इसोरा बुंदों जिसुआ जोंनो फोरोंलांदों बे बाथ्राखौ नों लादो मुख'बाय था हर सान खामानि मावनाय मानि मुख'बाय था इसोरा आंनि गथ'खौ दिनै मोजां खालामबाय गासिबो जुमाय नोंनिफ्राय आजाद खालामबाय आंनि न'खरखौ दिनै बासायबाय आंनि न'खराव दावरावा गोमाबाय सान हर नों बेहाल' ध्यान होबाय दा सानसे नोंनि न'खरा सोलायगोन आरो नों बोरखौ नुनो मोनगोन नाय दिनै गोबां सोलायनायखौ नांगौबा बेबायदि नांगोन जोंनो ओरैनो सा साज्रांखौ जों बुंबा नायनो हाया जों दिनै नुनो मोनो गोबां न'खरावनो गथ'आ जुमाय लोंनानै फैबा रायो माबायदि बदमास गथ' जाबाय नों थैसिगोन नोङो गैला नों बासाय जानायखौबो मोनला बिराद फापसि जाबाय नों गिर्जाबो फैला होनोना बेबायदि दा बुं नोंनि गथ'खौ माने नोंनि बाथ्राया मा बुंदों बेनो जाहैगोन मानोना इसोराबो दिनै साननायजों लोगोसे बाथ्रा बुंनानैसो जादों बेखायनो नोंनि गथ'फोरखौ फोरों इसोरा नोंखौ अनो दाबो फैफिन दिनै सिखा जानायखौ नांगौबा नों इसोरनि फारसे फै दिनै नोंनि गथ'आ गिर्जा फैयाखैबा लिं बेखौ खनसे नङा खननै नङा खनथाम नङा इसोरनि बाथ्राफोरखौ ध्यान होनानै नों लिं गिर्जा फै इसोरा नोंखौ लिंदों दिनैबो नोंखौ दाबो निमाहा होनो हास्थायो नोंखौ दाबो गोथां जिउ होनो हास्थायो होननानै लिं दिनै बिमाफोरा गोबां मेगन मोदै गयो निस्सय आं नुदों गावनि गथ'फोरनि थाखाय जायफोरा इसोरखौ सिनाया इसोरखौ सिनायनानैबो दिनै आन्दो खालामो गोबां मेगन मोदै गयो आं नुदों आरो एखमब्ला आं सानो माबायदि न'खराव माबायदि जानो हागौ बेबायदि न'खरा गोबां मेगननि मोदै दिनै मिनिनोबो गोबां खस्थ' दिनै बाहेराव गोबां मिनिफ्लायो खिन्थु नों जेब्ला हारसिं बिसिनायाव उन्दुयो नों जेब्ला न'खराव थाङो न'आव हारसिं थायो अब्ला बेखौ नों हारसिं फेस खालामनांगौ जायो बेखायनो इसोरा होनदों जायफोरा गिदिर बिबानखौ लानो हायाखै आंनो हो आं नोंसिनो समाधान खालामनानै होगोन बेखायनो बाथ्रायाव फोथाय दिनै जोंनि नुनाय साननाय खोनानायफोरखौ दा फोथाय नाथाय इसोरनि बाथ्रा बायख'फोरखौ फोथाय